थांनाय 15 नबेम्बरनिफ्राय जागायजेननाय क'क्राझार इउएन एकाडेमि फरायसालिनि उने फोरबोआ दिनै गाहामै जोबलांबाय। बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बादिनो देग्लायबो क'क्राझार इउएन एकाडेमि फरायसालिनि सिङावनो उने फोरबोखौ गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जायो। बे फोरबोनि समाव फरायसाफोरनि थाखाय गेलेनाय हारिमु, थुनलाइ बाथ्रा बुंनाय, दामनाय देनाय मोसानाय, मेथाइ खननाय बायदि हाबाफारिफोरखौ लाफानाय जायो। दिनै जोबथा साननि हाबाफारियाव क'क्राझार इउएन एकाडेमिनि सामलायगिरि कृष्ण गपाल बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोरमायदों। बिथाङा बुंदों, बिटिआरनि थासारिया मोजाङाव फैनायजों फरायसानि दिथागिरिफ्रा गोसो खुसियै बाहागो लादों। गिबियाव आङो बेखौ जायफ्रा 2002 देग्लायहाय 22 बे फोरबोखौ जोङो कभिडनि थाखाय बोसोरनै खुंनो हानाय जागोन। देग्लायहाय जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो बुंनो थाङोब्ला कभिडनि उनावहाय खुंनाय जादों आरो बेखौ जोङो जेनेरेलि फेब्रुवारि दानाव खुंनाय जायोमोन। खिन्थु जोंनि एकाडेमिक केलेन्डारा जिहेथु सोलाय सोल' जानायनि थाखाय दा जोङो नभेम्बराव बेखौ बे बोसोरनिफ्राय खुंनो लाहार फाहार खालामबाय आरो बे हिसाबै जोङो गोबां गार्जेनफोरखौनो बेवहाय पार्टिसिपेट खालामनो, खारन जोंनाव more than 3000 स्टुडेन्ट दङ आरो गार्जेनफोर दङ। बिथांमोना बाहागो लादों मोजांनो। खिन्थु दुखुनांथाव खोथाया बेनो जाहैबाय 2002आव जोङो इउएन एकाडेमिखौ गायसननायनिफ्राय बे उना फोरबोखौ जों खुंबोदों। बेवहाय जोङो सप्तासेनि 7 साननि फोरबो लानानै खालामोमोन। खिन्थु जोङो एकाडेमिक केलेन्डारखौ नोजोर होजोबनायाव देग्लाय बियो 5 साननि गेजेराव जोबदों। कम्पिटिसनखौ जोङो 4 साननि गेजेराव खालामनांदों। गोबां इभेन्ट्सफोरखौ जों खुंनो हायाखै। दा बेखौ जोङो गार्जेनफोरनो फोरमायखादों, स्टुडेन्टफोरनो फोरमायखादों। दा बेनि गेजेरावबो नाथाय जे दानि बे नभेम्बर दाननि थासारिजों जाबजों आरो जिहेतु बड'लेण्ड एरियायाव बिटिआर एरियायाव सुखु सान्थिबो फैबाय, जेंनाबो गैला। राजखान्थियारिनि जि आगोलफ्राव डिफारेन्स दंलायोमोन बेफोरबो जोबनायनि खारनाव जानांगौ दले मानसिफ्रा फैदों, फरायसाफ्रा फैदों, गार्जेनफ्रा बाहागो लादों। नुदों आङो गार्जेनफोरनि गोसोनि जि माने साननाय हनायफोर आरो खुब माने मोजां मुडआव, प्रेजेन्ट मुडआव बाहागो लाफैनायखौ आं नुदों आरोखि। मा हाबाफारि लानाय जादों? जोङो उना फेस्टिभेलाव जोंनाव गाहायै कालचारेल, लिटारारि, स्पर्ट्स, बेनिफ्राय एक्सट्रा एक्टिभिटिसफोर, डिबेट अन सिम्पोजियाम बिनि सायाव जायो आरो बिनि सिङाव जोंहा गोबां इभेन्ट्सफोर थायो। टटेल जोङो बेवहाय जि प्रग्रामफोर खालामो more than माने 47 जोंनाव आइटेम थायो। बे 47 आइटेमफ्राव जेनेबा नों लिटारारि होनब्ला बेवहाय खन्थाइ आवरायनायल' गैया, बेवहाय सल' लिरनाय, सुंद' सल' लिरनाय, जायगायाव लिरनाय, लिरनानै लाबोनाय, एसे कन्टेस्ट, डिबेट एन्ड सिम्पोजियामाव नोङो बाथ्रा दान्थेनाय, एक्सटेम्पर स्पिच, कुइज कम्पिटिसन बिदि थायो। स्पर्ट्सफ्राव खारनाय, बारनाय, गेलेनाय, भलिबल, बेडमिन्टन, इनडुर आउटडुर गासिबो थाजोबो। टटेल इभेन्ट्सआ 47 थासो जायो आरो। बे इभेन्टनि गेजेरजों गथ'फोरनि इसिङारि रोंखुमानायखौहाय हमदांनो हायो होननानै नोंथाङा बुंनो सानो नामा सार? बे स्कुल फेस्टिभेल बा उना फेस्टिभेल खालामनायानो जाहैबाय एकाडेमिकनि अनगायै एक्सट्रा कारिकुलाम एक्टिभिटिसफोर, जायफ्रा इन्नार टेलेन्ट, जों बेखौ गथ'फोरखौ फोरोङा। जि हायो जोङो साजेसन होगोन, खिन्थु गथ'फ्रादि गावसा एक्सट्रा अर्डिनारि टेलेन्ट थायो बेखौ श' खालामनाय, बेखौ नायनो लुबैनाय आरो बेखौ बिनि गेजेराव फकास खालामनानै बे स्कुलावनो थाबथाया, गुबुन रिजनेल, स्टेट, इन्टारनेसनेलाव बेनिफ्रायनो थाङो। दा बेहायनो बिथांमोननि जे टेलेन्टेड जि माबाना एक्सट्रा अर्डिनारि बे नुजायो आरोखि। दा बिनिफ्रायनो बिथांमोनहा बारग'लांनो हायो। जोंनाव बिहरो नेसनेल इन्टारनेसनेलनिफ्राय बा स्टेटनिफ्राय, डिस्ट्रिक्टनिफ्राय बेबायदि माने गथ'फोर बिसोराव दंब्ला हर होननानै जों हरो, बिनिफ्रायनो सेलेक्ट खालामो जों। ओमफ्राय नुदोंबो बिथांमोना गोबाङानो साक्सेस जालांदों आरोखि। देग्लायनि 2022 मायथाइयाव निट आनजादाव जे बर' बिजोंजों फरायनानै स्टुडेन्टफोर जि एसेसमेन्ट जों मोनबाय थादों आसामनि सिङाव बुंब्ला एसे गाज्रि खोनाब्लाबो एसे पार्सियेलिटिया दंमोन नामा। खिन्थु निटआ जाहैबाय अल इन्डिया जे कम्पिटिटिभ एग्जाम, बेखौ खुंनाय लोगो लोगो बेवहाय रावबो पार्सियेलिटि खालामनो हाया। खिन्थु बर' गथ'फ्रा टेलेन्टफ्रा दंखायो। देग्लाय बेखौनो जोङो नुनो मोन्दों। देग्लायल' नङा, आगोल बोसोराव नुनो मोन्दों। आंथ' दा नुदों more than 67 बर' गथ'फ्रा मेडिकेल मोन्दों। ओमफ्राय जोंनि फरायसा प्रेसनिफ्राय सासे मोन्दों, ओमफ्राय सिगांनि थांनाय बोसोरफोरनि सानै गासै 3 गथ'फोर। खिन्थु एस ए हल इउएन एकाडेमि हिसाबै आथिखालाव माने 7 जन गथ'फ्रा मेडिकेल मोन्दों आरोखि। दा बेखौ नुदों जे
मिट जानाय लोगो लोगो जे बहाय पार्सनेलिटि गैया गथ'फोरनि माबा फैदों आरो बर'फोरनि जे टेलेन्ट बे नुजाबाय थादों दा बेखौनो आं बुंनो सानो आरोखि मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटि पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा reality.publicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन